बेलायाव आङो सिगाङावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो गोरबो गोसोनिफ्राय साबायखर बावबाय। लोगोसे 2025 मायथाइनि दिनै जोबथा सान, बे जोबथा सानाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि मोजां मोननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। आरो बेजोंनो लोगोसे फैगौ गाबोननिफ्राय जानो गोनां 2026 मायथाइनि गोदान बोसोरनि थाखाय आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। जोंनि फस्लाबारि एमइ स्कुलखौ 1982 मायथाइयाव गायसंदोंमोन। बे गायसंजेननायाव आङो फोरोंगिरि हिसाबै हाबा मावाखै, मानोना 1982 मायथाइयाव आङो मेट्रिक पास जादों। बेनि उनाव पिइउ फरायनानै 1985 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय फस्लाबारि एमइ स्कुलनि आङो फोरोंगिरि हिसाबै हाबा मावदों। गासै 1985 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइनि जुन दाननि 14 अक्ट'सिम आङो भेन्सार हिसाबै फोरोंगिरि हिसाबै मावदोंमोन। गासै 8 बोसोर 6 दान भेन्सार फोरोंगिरि हिसाबै आङो बेथन गैयाजासे मावनाय जादोंमोन। सरकारिया जादों 1993 मायथाइनि जुन दाननि 14 अक्ट'निफ्राय नैबे 2025 मायथाइनि 31 अक्ट'सिम गासै 32 बोसोर 6 दान आङो सरकारि फोरोंगिरि हिसाबै हाबा मावनो मोनदों। गासै आङो फोरोंगिरि हिसाबै भेन्सार आरो सरकारखौ लानानै 44 बोसोर आबुं आङो साख्रि मावनो मोनदों। दा बे गोलाव सम आंनि जिउनि खावसे समानो फोरोंगिरि हाबा मावनायाव थांबाय। दा बेजों आं बुंनो लुबैयो, जाय फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होनानै सोलोंदों, बि फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद मोजां आनजादाव नाम्बार लानानै पास खालामनो हादों। बेबायदिनो आंनि फोरोंनायनि गेजेरजों 3 फरायसुला फरायसुलिफ्रा पिएइचडि लानो हाबाय। बेनि उनाव मोब्लिब बसुमतारी, उषारानी बसुमतारी, बिसोरो पिएइचडि लानानै दा कलेजनि प्रफेसार जानानै दङ। आरो मुसुखा बर', बे इन्जिनियार पास जानानै बेयो धालिगावनि जेनेरेल मेनेजार जानानै दङ। आरो फस्लाबारिनि सासे दंबावो, बिटेक पास जानानै बिरसन बसुमतारी, बेबो इन्जिनियार फरायनानै पास जानानै दा माबा माबि खामानि मावनानै दंबाय थायो। बान्थाया मोनदों एसे, बे जाहैबाय 2014 मायथाइयाव बिजनी आनसलिक कमिटि एबसुआ बोसोरफ्रामबो गावसोरनि जथुम्मानि गेजेरजों आइडियेल टिचार सायख'नानै बान्था होबोयो। थिग बेबायदिनो 2014 मायथाइयाव बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आंनो बिजनी ओनसोलनि सिङाव सासे आइडियेल टिचार हिसाबै आंनो मान बान्था बावदों। आरो बेनि उनाव दंबावो 2018 मायथाइयाव बिटिसि सरकारनि चिरां जिल्ला एडुकेसन डिपार्टमेन्टआ आंनो बेस्ट टिचार एवार्ड होदों आरो मा। बेनि उनाव 2018 मायथाइयाव आरोबाव चिरां डिस्ट्रिक्ट एबसुआ आइडियेल टिचार हिसाबै आंनो आरो मान बान्था बावबावदों। बेनि उनाव 2021 मायथाइयाव CLFआ आंनो साबसिन फोरोंगिरि हिसाबै बिथांमोनाबो मान बान्था बावदों। आङो खोथा होखाबाय, मानोना एकाडेमिक इयारा दानि सोलिबाय थानाया मार्च दानावसो जोबथा। बेनिखायनो आंनि बे आयदा सानखान्थि लाग्रा फोरोंगिरि
गैथ'यै हिसाबै आङो मार्च दानसिम बे जानुवारि फेब्रुवारि मार्च दानसिम आङो फरायसाफोरखौ अननानै आङो हानायखिनिखौ फोरोंहैनो थाखाय आङो खोथा होबाय। आजिरा मोनखांनानै आंहा खामानि गैया जाबाय। आङो दा बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लोगोसे बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जाय मोखां लाइसि बागदावा थान्दै बेनि आङो गाहाय सुजुगिरि जानानै दङ। आङो रिटायार जाखांनायनि उनाव आङो थुनलाइनि खामानि मावगोन, लिरनायाव सरासनस्रा आखाइ होगोन आरो समाजनि हानायखिनिखौ आङो खामानि मावनो थाखाय आङो थियारि। आच्चा, नोंथांनि बे बड'लेण्ड बुब्लि जिथु चेनेल, बे चेनेलनि बिगोमासिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय एबा गोदान बोसोरनि उइसिं जासिग्रोनाय जाहैबाय। दा बाथ्राया जाहैबाय बिथां ललित बसुमतारी बिथाङा थांनाय 1985 मायथाइनि 1 अक्ट'खालि जों बे फथाबारि गेजेर फरायसालियाव जयनिं जादोंमोन। बेवहाय आंबो एखे थारिखआवनो जोङो जयनिं जादों सानैजों। बिथाङा बे जयनिं जानाय समनिफ्रायनो बिथाङा बे फरायनाय छात्रफोरखौ फोरोंनाय जि हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथाङा सासे फोरोंगिरिनि जिथु मावनांगौ हाबा, बे हाबाफारि हिसाबै बिथाङा जेब्लाबो रेगुलार मावबाय थानो हादोंमोन। आरो आङो 1982 मायथाइनिफ्राय गाहाय फोरोंगिरि हाबाखौ मावबोबाय थादों। आरो बे आंनि गाहाय फोरोंगिरि हाबा मावबोबाय थानाय समनिफ्रायनो बिथाङाबो जिथु आंनि मोनदांनाय, बिथाङा बेवहाय रेगुलारलि बिथाङा बे गावनि हाबाफारियाव माने लोहाबबोबाय थानो हादों। आरो बिथांनि जिथुनाखि टिचिं जब, जिथु सार्भिस, बे सार्भिसा फरायसाफोरनि थाखाय जथेस्थ' माने थोजासे माने कन्ट्रिबिउसन होनो हाबोदों होननानै आङो फोथायो।